खुलुमबाय बड'लेण्ड साबटेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ धेमाजि जिल्लानि सिमेन्सापुरियाव BKWACनि गाहाय मावखुलिखौ बेखेवबाय। BKWACनि बिलआ पास जानायनि उनाव फेब्रुवारि दाननि 17 आरो 18 खालाराव गलाघाटनि उरियामघाटआव जानाय UBPOनि 7थि बोसोरारि जथुमनि समाव BKWACनि इन्टारिम काउन्सिल दाफुंनायखौ सोसननानै होनाय जादोंमोन आरो इन्टारिम काउन्सिलनि सायख'जानाय सोद्रोमाफोरा थांनाय फेब्रुवारि दाननि 24 खालार खालि दिसपुर जनता भवननि न'ब्लाङाव समायखिरा लानाय हाबाफारियाबो जानानै थांबाय। दिनै बे BKWACनि गाहाय मावखुलिखौ बर'फोरनि सानजारि नोगोर धेमाजि जिल्लानि सिमेन्सापुरियाव बेखेवनाय जाबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय P नार्जारिया नुजाथियो। नैथियाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड दाबि सानखौ फालिदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव दिनै 2 मार्च बड'लेण्ड दाबि सानखौ फालियो। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायग्रोनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजिनो नेहाथारि रंगिना बरगयारिया। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों बर' थुनलाइ बिजाबफोरखौ दोनथुमनाय बिजाब बाख्रि बानायना होगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फरायसालिमायाव बर' बिफाननि फोरोंगिरिफोरनि गौथुमनि खुंगा 19थि बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे हायुङारि सावरायमेला साननैनि हाबाफारिजों मैया जोबनानै थांबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि आसाम बिधान सभा बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो बर' थुनलाइनि बिजाबफोरखौ दोननो थाखाय बिजाब बाख्रि खालामना होगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर'आ बुंथियो। ब्रैथियाव दङ बारग' इन्दि PRD हानजाया बुंदों अनसुंथाइखौ मोनाब्ला फिन हाग्रायाव थांफिनगोन। मैया बाक्सा जिल्लानि सुक्लाय ओनसोलाव बारग' इन्दि PRD हानजाया मोनसे प्रेस मिट खुङो। बे प्रेस मिटनि गेजेरजों बारग' इन्दि PRD हानजाया NDP केडारफोरनो अनसुंथाइ होनायनि सायाव माखासे दाबि खालामो। प्रेस मिटनि गेजेरजों बुङोदि सरकारा होनाय रां अनसुंथाइखौ मोनाब्ला फिन हाग्रायाव थांफिनगोन होनना आरो सासेबो NDP केडारफोरनि मुङा थालांनो हानाय नङा होनना रोखा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।